Gracie nào đây này? Hello hon. Hello lại đẻ. Hello. Anh birthday dong là go phơi đẻ. Là go phơi ngày birthday dong. Phơi. Phơi đó. Nơi Gracie birthday साजायगासिनो दङ मैयाहाय बानायजोबनो हायाखै ओमफ्राय नै दिनै बानायगासिनो दङ आरो अमा बेदर दङ नैहाय आंनि बार्थडेनि अमा बेदर होन फैदो फै हिन्जावफ्रानो खामानि मावनो फैलायाखै नै हौवाफ्रानो कफि मानांबाय हानांबाय ओमफ्राय नै ओरैहाय दाउ बानायदों ओंखाम संदों दालि जहल संदों ओमफ्राय बेयाव सामब्राम बायदिसिना माबादों आरो देदों देलायाखै गाबदोंसो आंनो रायलायनानै आरो न'खरनि मानसियाबो रायलायहरदोंमोन बे समखौ एसेसो लानो थाखाय बिनि थाखाय हामबायसै बे समाव फंनैसो बे बाइबेलनिफ्राय बार्थडेनि बिसय बुंनो थाखाय आं समखौ मोनदों बेखायनो फंनैसोल' गोबाव खालामाजासे रायलायनो होननानै आं सानदोंमोन दा इसोरनि बाथ्रा नायनायनि सिगां गुसुङै आं आर'ज प्रार्थना खालामो हालेलुया गासैनिबो अनख सर्बस्व समान गोथां जिगोथु आफा नोंखौ हामबाय थुखुदेसो नोंनि अननायनि दारैसो जों गोथाङै थानायखाय जों बेबायदि थिरां खालामखानाय बायदि बे न'खरनिफ्राय बे समखौ मोननो हाबाय आरो बेबायदि सुबिदा मोनबाय न'खर खुलुमनो बाख्नायनो नोंनि राव रायलायनो थाखायबो बेयाव लुखांलायनो थुलुंगानो थाखाय नों बे समखौ होबाय धन्य आफा हामबाय दङ आरो फैफ्रावबो नोंनि राव दसे नायनायाव नोङो जोंखौ सहाय खालाम जाहाथे नोंनि बाइकखौ जों बुजिनो मिथिनो हायो आरो जोंनि जिबना अरासम नोंनि गरमसे जायो हामबाय होननायजों गासै बे आर'ज नोंनि आथिं गुदियाव दोनबाय जिसुनि नामै आङो बाइबेलफोर मोनसे फरायनानै नायग्रोनि बयबो मिथिखायो इसोरनि 127 इसोरनि 127 3 आरो 4 पदखौ फरायनानै नायनि इसोरनि 127 नम्बरनि 3 आरो 4 पद जिसुनि नामै फरायनि नायदो बिसा हौवाफ्राबो फोरबोनि होनाय जोलैसो गथ' गथायफ्रा बिनिनो होदेरनाय फिथाइ जोहोलाव बैसोआव मोननाय बिसाफ्रा बिरनि आखाइनि बोरलाखार बायदि इसोरा बे बाइबेलनि सायाव थानानै आसिरबाद खालामदों इसोरनि नामै आमेन बार्थडेखौ जों बाइबेलाव नायोब्ला बार्थडे खालामथारनांगौ खालामथार आरो नङाब्ला दाख्लाम होननाय बाइबेलाव जों बिथोन होनायखौ नुवा खिन्थु इनडाइरेक्टलि खेंसालि हिसाबै जों नायोब्ला नुयो जे बियो फोरबोखौ मान होनायनि थाखायसो बेखौ खालामनाय जायो दा बार्थडेखौहाय अल्ड टेस्टामेन्टआव दा गोदान रदायावहाय गुमैया फरायनानै जोंनो दिन्थिलांबाय बेयाव गोदान रदायनि बिसय बियो अल्ड टेस्टामेन्टआव गोजाम रदायाव
फारौ राजायासो बे बार्थडेखौ खुंजेननाय जादोंमोन गोजाम रुदायनि समाव बेनिफ्राय निउ टेस्टामेन्टनि समाव गोदान रुदायनि समाव जि गुमियाव दहाय फरायलांबाय हेरद राजाया गावनि जोनोम दिनखौहाय खुंदों फालिदों बेनिफ्राय बेयाव गावनि जेसेबां सान्थ्रि हान्जा बायदिसिना गासैखौबो जमा खालामनानै रंजादों मोसादों जानाय लोंनाय खालामदों बिराद खुसि जादों आरो बे प्रग्रामाव बार्थडेआव बेनिफ्राय बिसोरो इसोरखौ हामबाय होनदों बे अल्ड टेस्टामेन्टनि समावबो बिदिनो मावदों दा जोंनि बे समावबो जों बार्थडेखौहाय खुंब्लाबो जायो खुङाब्लाबो जायो खुंथारनांगौ होननानै जुदि बाइबेलाव देखायदोंमोनब्ला जों बयबो गवामोन जों खुंनो गोनांमोन खिन्थु बाइबेलाव खुंथारनो गोनांबो गैया खुंनाङाबो गैयिखाय जों जास्ट इसोरनाव गथायनानैल' गावबागाव सोलिनानै थायो फ्राय खुंनाय जाया दानि समाव फ्राय खिन्थु रंजानायजों लोगोसे बेखौ खुङो दा माबायावहाय नायोब्ला गितफोरनि 118 24 पनाव नायला होनदों इंलिशाव This is the day which the Lord has made we will rejoice and be glad in it बेनो फोरबोनि खालामखानाय दिन होननानै बुंदों फोरबोनि सृष्टि खालामना होनाय दिन बेनिखायनो जों बेयाव रंजागोन आरो खुसि जागोन माने फोरबोआसो जोंनो जिबन होनायखाय बेबायदि मोजां खालामनायखाय आशीर्बाद होनायखाय फोरबोखौ हामबाय होनायनि थाखायहाय बेखौ खुंनाय जायो बेयावहाय बिदि बुंनाय जादों बेनिफ्राय रमनि सुद्दुइथाखौ नायनि रमनि सुद्दुनि 6 फटनाव बर'नि फरायनोसै नामा अन्नानै बुंनाया फरायहरलाय रमनि सुद्दुनि 6 फट सोरबाया बबेयावबा दिनखौ फोरबोनि थाखायल' गोनांथार Ayo. Apa yang menurut saja? Lainnya sih. Share. Isu nanti saya tunggu. Ini lagu birthday ni mama kasih nom hati ni. Kita harus nak kikai hai dong. Happy birthday ni. Ini macam apa baik. Ada hai kek kasian, apa? Kerja panen kasih nom.
माबागा हिन्देलखौन गैया आं बाबाय फुङानसो गावगोन दै खौलाय to you happy birthday to you happy birthday to you happy birthday to you may God bless you may God bless you may God bless you Krishna Nazarene may God bless you Baba nó đủ đâu baba nó mới thắng cơ. Đây video đây. Baba nó đủ đâu baba nó. Rồi lại. em điêu cũng ngồi vậy Nó là đây mới sửa nó đây. cứ lúc mới có đường đồ nên Abang nó đâu đó, abang nó đâu có thằng. Abang nó đâu có Anh này đi pisang đâu đó pisang. Đây bây giờ sụp lên cho đấy, bắt đầu ăn. Đây giờ nó mới sụp đây này. Cô nó đâu có đi đâu. Lại đúng rồi, ra abang đâu lại. 에, 아니 뭐 프로그램 돌리네. Kira mana beda? Jabai. Ila aku nak. Dah dah. Dah dah.